खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि एनडिबि फोरखौ जोबथेसालिनिफ्राय बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों गासैबो एनडिबि फोरखौ उदां खालामनो हागोन बे जाथाव नङा आयेननि सायाव रावबो गेदेर जानो हाया बे बाथ्राखौ जों बुङाखै बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै जोबथेसालियाव गोबां एनडिबि जोहोलावफोरा जोबथेसालियाव जोबजानानै दं नाथाय बिटिआर गोरोबथानि उनावबो माखासे एनडिबि जोहोलावफोरखौ जोबथेसालिनिफ्राय दिहुननो हायाखै जोबथेसालियाव थानाय एनडिबि जोहोलावफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय बे समाव सरकारजों सावरायनाय सोलिगासिनो दं होननानै फोरमायदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारि बिथाङा एनडिबि जोहोलावफोरनि जोबथेसालियाव थानाय जोबथेसालिनिफ्राय बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों गासैबो एनडिबिफोरखौ उदां खालामनो हागोन बे जाथाव नङा आयेननि सायाव रावबो गेदेर जानो हाया अब्लाबो आयेननि गेजेरजों सरकारजों बख'नायनि रायज्लायनाया सोलिगासिनो दं बिटिआर गोरोबथानि सिगांनो सानै एनडिबि जोहोलावफोरखौ फासिनि अर्डार होजानायबो दं खायसे एनडिबि जोहोलावफोरा बायदि बायदि दायनि थाखाय जोबथेसालियाव दं बेफोर एनडिबि जोहोलावफोरखौबो दिहुननो थाखाय आयेननि गेजेरजों सरकारजों सावरायबाय दं होननानै बे समाव फोरमायथिदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया एनडिबि जोहोलावफोरनो अनसुंथाइ होनाया थालांनाय एनडिबि जोहोलावफोरनो अनसुंथाइ होनायाबो सोलिगोन होननानै बे समाव लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया रोखा रोखा फोरमायथिना होदों दानिया फैदो बिथाङा मा बुंनो नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों बिनि नेतृत्वआव जि सोमावसारनाय बेयो 2020 मायथाइनि जि सुक्ति बे सुक्तिजों जोंनि जि थांखिखौ जाफुंबाय हयथ' दिनै नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ लुगैनो हागौ जे आंनि खुगानिफ्राय जेलाव थानाय गासिबो गजबगोन होननानै बुंनायखौ आसा खालामनो हागौ खिन्थु बे पसिबोल नङा खारन किसुमाना सुक्ति जानायनि सिगाङावनो कनभिक्टेड जाखादों जेल अर्डार होजानाय मानायफ्राबो सुक्तिनि सिगाङावनो जाखादों दा बेनिखाय जायफोर कर्टआ दायि होननानै प्रमान मोननानै जेल अर्डार होबाय कनभिक्टेड खालामबाय बेबायदिखौ सुक्तिनि गेजेरजों सख'नो हानाय पसिबोल नङा खारन आयेना बिथांमोनखौ दायनिगिरि होनबायबा जों आयेननि गेजेरजोंनो माबोरैहाय दाय गैया जाखो दाय गैयि बेखौसो देखायनो हानांगोन आरो अब्लासो गगोन दिनै जोंहा सानै फासि अर्डार जानानै दं बेबो जोंनि सुक्तिनि सिगाङावनो जादोंमोन सुक्ति बेनिफ्राय गोबां सोरबा लाइफ इमप्रिजनमेन्ट दं सोरबा हयथ' 12 इयार्स बिदि इमप्रिजनमेन्ट बिदि अर्डार मोननाय दं बिथांमोननि गासैबो फ्रायानो सुक्ति जानायनि सिगाङावनो बेबायदि कनभिक्टेड डिक्लेयार खालामजानाय दा बिथांमोनखौ जों दिहुननांगौबा आयेननि गेजेरजों दिहुननांगोन आरो बेखौ दा नाजागासिनो दं जों आसा खालामदों बे आयेननि प्रक्रियानि गेजेरजों बिथांमोनखौ दिहुननो हागोन खिन्थु सम नांगोन दिनै गोबां मानसिफ्रानो प्रसार खालामथिंलाबाय थायो जे सुक्ति जालायबाय मानो जेल जाबाय थाखो होननानै सुक्ति जाबाबो जेला थागोन जिहेतु आयेन पलिटिकेल माबाफ्रा सुक्तिफ्रा बे पलिटिकेल माबाजों थांगोन बेनिखायनो सोरबा आयेन प्रक्रियाखौ दायनिगिरि होनना बुंदों बिथांखौ जों सुक्तिनि गेजेरजों दाय गैया दायनिगिरि नङा होननानै बुंनो हाया बे एक्सुवेलि एनडिबिनि मोनब्रै फेक्सननि गासै फ्राय 4,000सो जानानै दं संख्याया 4,000 बारायानो दं खोमा गासैजों दा बेनि भितराव इतिमध्य फ्राय होजोब्बायानो 600सो बाखि दंबावो आरो बेखौ होनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं खारन किसुमान केदारनि लिस्टआव किसुमान आरो गासिबो नङा किसुमाना एसे खेलि मेलि नुजाबाय थादों आरो बेनिखायनो बेखौ मा खालामबाय थादों जोंनि पुलिस डिपार्टमेन्टनि साइडनिफ्राय भेरिफाइ खालामगासिनो दं आरो भेरिफाइ खालामनाया जोबोब्ला बेखौ होनाय जागोन आरो बेनिखायनो एसे लेट जादों किसुमाना दासिमहालागै फ्राय बोसोरनि गेप जाबाय गोदानै बे जायफोर थालांनाय बिसोरखौ लिस्ट होयिया बेनिखायनो बेखौ भेरिफिकेसन खालामनोसो भेरिफिकेसना जोबोबा हयथ' होगोन बावैसो जों माबाजों बेखे एस ब्रान्सनि जायजों चार्जआव दं बे गुथै प्रसेसखौ नायनाय बिथांजों फनाव रायलायनो बिथाङा बेखौनो मोनदों जे भेरिफिकेसन खालामगासिनो बे भेरिफिकेसन जोबब्ला खनसेनो होजोबनाय बेबस्था खालामनो बेनिखायनो एसे लेट जानो हागौ बेखौ नेनांगोन आरो बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां
क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 8 अक्ट'बरनिफ्राय 12 अक्ट'बर दानाव सानबानि हाबाफारिजों मेगालन लोगोसे एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। क'क्राझार सहरनि बड'लेण्ड गेस्ट हाउस साखाथियाव खुंफुंजानाय मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 7,999 रां बेसेनावनो ल'येस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो क'क्राझारनि दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो फ्री एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6000399187 8822 0181 93 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।